गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलार सारखौ धन्यबाद होग्रोनांगोन जितु बिथाङा मोनसे इलेक्सन समाव खोथा होदोंमोन मुंख्लंफोरखौ जों सनमान होगोन आरो बेबायदियैनो दिनै जोङो मुंख्लं न'खरफोरनो माने 200 साब्रै परियालनो 5 लाख करै जोङो दिनै चेक राननाय हाबाफारि सोलिदों नंखायनो जोङो दिनै बे चेक राननाय हाबाफारियाव जोङो बाक्सा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो सनितपुर आरो नोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो धेमाजि आरो जोंहा गवालपारा बिभिन्न जायगानिफ्राय दिनै बे परियालफ्रा बे चेकखौ लांनो थाखाय आरो नंखायनो दिनै आङो बुंगोन जे जाय दिनै शहीद परियाल दिनै बिथांमोनखौ आं दुखु फोरमायदों मानो जों हानायसिमबो खेबसेयावनो होनो हानांगौमोन मानोना जोङो दिनै सुक्तियाबो दंखायोमोन 5 लाख करि होनाय नंखायनो दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारजों जों माने नैबे जोंहा सरकार जानायाथ' गासै 8 माहल'सो जादों नङा होमबा बेनि गेजेराव जों प्रेसार होनानै गासै 10 कौटि जोंहा 20 लाख थाखा जों मोनबोदोंमोन बे 10 कौटि 20 लाख थाखाखौ जोङो गासै 204 जननो होदों नंखायनो दिनै जोङो मोनसे फेज वाइसआव जोंनि सरकारनि दिनाव हानायसिमबो जोङो होनो थाखाय सेस्था खालायगोन आरो जों दिनै सनमान होनांगोन जिथु सुक्ति जादों जों शहीद परियालफोरनि जायफोर शहीद जाबाय जायफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननि थैनि बेसेनावसो दिनै जोङो बे बिटिसि बा जोंनि बे माने बिटिआरआ सुक्ति जादों नंखायनो जों बिथांखौ सनमान होनानै बे जोङो बयखौबो जों बुंगोन आरो सिगांबो बुंबाय थादों आरो दाबो बुंगोन आरो दाथ' पावाराव थाबाय नंखायनो जों बेखौ जोङो होजोबनो थाखाय जों सेस्था खालायगोन आरो बेसेबांसिम हायो नङा बेखौ जोङो एसि मिटिंआव अलरेडि डिसिसन लादों दिनै जिथु सोरजि जादों मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जिथु सोरजि जादों नङा होमबा बिएससिआनो जा बिटिसिआनो जा आरो बिटिआरआनो जा मोनथाम जिथु सुक्ति जादों बर'फोरनि गेजेराव गासैबो मुंख्लंफोरनि थाखाय नंखायनो दिनै बिथांमोना सुप्रिम सेक्रेटारि जिथु खालायबाय बेखौ सनमान होनानै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला रिसार्चनि दैदेननायाव जों एसि मिटिंआव डिसिसन लादों माने 3% मुंख्लं परियालनि थाखाय जोङो मोनसे जोंनि बिटिसिनि सिङाव जि साख्रि ओंखारो बेहाय जों होनो थाखाय अलरेडि बेखौ जों सिद्धान्त लादों आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय अलरेडि जों थिग थाक खालायगासिनो दङ आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे न'खरफोरा मोजाङै सोलिथों आरो बिथांमोना जिथु सासे माने सुप्रिम सेक्रिफाइस खालायनायनि जाहाथे व्यक्ति नङा होमब्ला जेबो फैसाफोरखौ मोजां बेबहार खालायगोन जाहाथे बेखौ लानानै मालाबा बे फैसाखौ लानानै सोरबा बिनि सायाव एसे भाग नागिरलाबायनायखौ जों खोनायो जाय व्यक्तिया मोननांगौ बे मोनथों आं बेखौनो खावलायगोन आरो